काजु बादामखौ एवबाय आरोना जों देना जानो बेगरखौ लोगोफोर तेल दिसनि गेदिन गावलेसे ना निजेफ्रा तेल आरो कोन आबाद दं सब जे मा खुलुम बल जाय जाय जानो रोङाखै बे माबाखौ आरोना फिथाइखौ काजु बादामनिखौ दिन्थिलांगोन जोङो बिदि एवग्रोनांगौ फार्स्ट हेलो फ्रेंड वेलकम बैक माय यूट्यूब चैनल खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं गुबुन मोनसे भिडिअ बानायनो बावहरग्रोनाय जाबाय आं दिनै मिस मोनाव फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ आंनि टाइटेलखौ नायनानै आं मा खालामगोन मिस मोनाव फैबा आं माबा मोनसेबाबो खालामो आरोना देखायलांनोसै जों माबायदि एन्जय खालामो आरो जों मा खालामो फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फर्स्ट टाइम हाजोआव नै खुसेंग्रा नागिरदों बेसां मोनगोन दा देखायगोन जावनानै मारै जावो बेखौबो देखायगोन आरो खुसेंग्रा जावनानै नै सिखासो लादों खुसेंग्रा गुदुंखौ दाबो नागिरना मोना आरोना थांगासिनो जोङो मारै नुयो जोबोद जावनो बायो आरोना होमबाबो लोगोआ बिराद मोजां मोनो मा खालामनो मोजां मोनो बेखायनो बिनि उन फैबाय आरो आं बिसिनाव थादों नै सापातफोर दं इयाव सापात बागान दं बिसिनाव सापात बागानथिं नागिरहैदों आरो जों खुसेंग्राखौ दाबो मोनसेबो मोनाखै जोङो खुसेंग्राखौनो आरो गुदुंखौबो मोनाखै नागिरगासिनो दंसो इतना भी एकता भी बने ना गाते नहीं ओइ दो होयोब्ला ओ एकता में भी दिखसे नै बेयाव दं खोमा ने खुसेंग्रा खुसेंग्रा गुदुङा दाबो दैया थांगासिनो दं दैखौ होगासिनो दं आङो दाबो ओंखारा आरोना लोगोफोर खुसेंग्राया नै लोगोफोर खुसेंग्रायाव दै लुनाया खुसेंग्रा मोनाखै जामुनखौसो जानानै टाइम पास खालामसै आं नै वा जि मोजांखा फिसा फिसा आरो ब्लैकबेरी इसे की कहे ब्लैकबेरी ना नै फिसा फिसा आरोना इतना भी नुलाय आलसी लागे मैं इतना भी दुईटा भी नुलाय इतना भी दुईटा भी उलानाय मोननै जायगायाव दै लुना दङ मोनाखै आरोना लोगोफोर हा आलसी लागे मैं बेसे आलसी लागे नुलायसै कले इतना पूरा ब्लैकबेरी जादों फिसा जामुन बिराद मोजांखा आं बे मिसमोननि न'आव फैबाना बिराद मोजां मोनखायो नेचारेल ना सब ग्रीन एभारग्रीन सबथिंबो माने दंफां लाइफां दं आरो बिसिनाव फुख्रिबो दं नै जि मोजांखा फुख्रिया बे फुख्रियाव ना हमनो लेंबाय थायो आंखौ गोथौथार आं देनां रानबा फैगोन होनो दा रानाखैनो रानानो खोमा नै लोगोफोर काजु बादाम थायना दं नै बारा दं आरोना फार्स्ट टाइम नुदों आङो मिसमिनि बागानाव मेला गोलैना दं नै बे खर'निखौ लायो आरो काजु बादामनि दंफां नै लोगोफोर जि गिदिरखा आरो
नै लोगोफोर काजु बादामा सिरिनायसो आरोना या जि नांना दं आरोहाय हा नापारे द सुक्रिखान उठे दंफाङाव जि दं लोगोफोर वाव जामु नै ओ जामु নহয় এটো কি আছিল নহয় এটো काजु बादाम কয়ো এটো काजु बादाम नै लोगोफोर जि माबादोंमोन बुस्रिबाय जोङो नायदो नै बिनि बेगरा ओमफ्राय फिथाइया नै वा सफारि बायदि जाथाव जायोना जाया मिन्थिया आरोना खालि गुटिखौ जायो होननानै मिन्थियो बेगरखौ जायो आरो बेगरनि गेजेरखौ इदि बिखायना मिडलदो इदो मांसदो इदो नैबे राबार बागानबो दङ आं थाङाखै आरोना राबार बागान सिङाव नोंथांमोननो देखायगोन सानसे माबायदि राबारखौ बिसोरो टेपिं खालामोहाय नै फोरानना दङ आरो बिथिं नाहरदो बेसे समायना काजु बादाम दंफां फिथाइखौथ' देखायखाबाय पुलि नागिरदों आरोना आङो पुलि मोनबा लांगोन होननानै नागिरनानै मोनाखै नाय पुलि नाय वास दंफाङा जि मोजां नुदों इमान ভাল ना এটা কি গাছ কয় येल्लो সোণালী দंफां আমি এটা সোণালী কয় সোণালী বিবাर সুন্দর দেখে इमान मोजां दै बिबारा आया itu rubber bagan diman bisi dangor na taikan lagabi ayo rubber bagan dong arna लोगोफोर जोबोद गेदेरखा बिस्रानि नङा आरो बिस्रानि आदैमोन हानिसो बिसानियाव जों थांनानै देखायगोन माबायदि रबर खायो बेलेग भिडिअ दिन्थिगोन आङो जोबोद समायनाखा मिथिंगाया बिसिनाव फैबांगोन थांनो रोङा आरोना मानो होनबा एकदम जि मोजां नांखायो निजान दावराव दावसि गैया गारि मटरनि आवाज गैया बिनिखायनो जोबोद मोजां मोनो आङो याव फैनानै नायलाय भिउखौ नाय इसां समायनाखा आयु इमान समायना गुसु थांनो लुबैया इमान मोजां नुहुरनाया मिसमोननि माने मिसमोननि फार्म न'सो आरोना मिसमोननि न'आ एक्चुअली माबायावसो आरोना लोगोफोर बिसिनि न'आ उखासो बेयाव बिसोरो फार्म हाउस माने याव थाथ'नाय आरोना बेयाव थाथ'फैदोंसो बिसोरो ओमफ्राय बिदिनो जोंनि स्कुल खाथिखाय बे स्कुल थांबाय आरो बारा दिन थायानो उनाव थांफिनगोन आं बिराद मिस खालामो बेखौ थांबाथाय जोबोद मोजां नै लोगोफोर कुसेंग्राया दैनिफ्रायनो ओंखारा जों माने जावाखै आरोना दैसो लुदोंमोन बारा मोनाखै आरोना बेनिखायनो दैसेल' मेंबाय आरोना जिरायबाय नै याव स्टेप दङ बेयाव जिरायबाय जोङो जि मोजांखा नाहरदो बिराद सान्ति आरोना बिथिं फुख्रि दङ फुख्रि जिरायबा बिराद थान्दा मोनलायलायो गय बारि ग्रोम ग्रोम फारसेथिं राबार दंफां लाइफां जोबोद समायना थिं सापात बागान फुख्रि दङ गेजेर गेजेर जोबोद समायना नै स्टेपआ माबायदि एसे प्लेनमोन आरो मिसमोननि माबाया एसे गोजौ आरोना दिन्थिलांसां गोजौथार थांसै आरोना दा
न'आव मासमिनि रुमाव जोबोद मोजां न' खाथिसिम बागान माने गासै मिथिंगाजोंनो समायफ्लेनाय आरोना दंफां लाइफां न' खाथिसिम जों मानसियाथ' न' खाथियाव दंफां लाइफां गाया बिसोरनोलाय एकदम खाथियावनो न' दाख्लै लिसु खानाया लिसुआ गैला आरोना जाजोब्बाय लिसु दंफांआ खतम खालामबाय गैला काजु बादामखौ एवबाय आरोना जों देना जानो बेगरखौ लोगोफोर तेल दिसनि गिदिं गावलायसे ना निजेफ्रा तेल लोगोफोर काजु बादामखौ जों बिराद एवनानै मारै खालामबाय गोसोम खालामबाय आरोना दा बेखौ मारै बेखौ मारै देख्रुबो नोंथांमोन देखायलांसै नैबायदि देयो आरोना लोगोफोर बेसे बागिसो ना देखांबाय जोङो काजु बादामखौ मारै जादों मजा दाना जानोसै